बे समनिफ्रायनो जिला बेंगिरिया गासैबो सरकारि मावख'नि 3थि आरो 4थि थाखोनि मावफारियाफोर आरो फाहामथाय खोन्दोनि नार्स, लेबरेटरि टेकनिशियान आरो जुनियर इन्जिनियारफोरखौ सोलाय-सोल' खालामनो हासिगोन। अदेबानि 6थि फारिलाइनि सिङाव गोग्लैनाय जिल्लाफोराव बियो गोहोम गोग्लैनाय नङा। बे आयदानि सायाव रायजोनि पार्सनेल बिफाननि गाहाय नेहाथारि नीरज वर्माया बिथोनमा फोसावदों। बरपेटानि कयाकुसि हाथायाव बरपेटा जिल्ला खुंथाया गेदेर होखारस्रांनाय हाबाफारि लादों। सरुखेत्री बियाबनि कयाकुसि हाथायनि गं 243 दखान गलाफोरखौ सिफायनाय जायो। सिगनेचार बिथांखिनि सिङाव हाथायाव 10 कौटि रांनि खरसाजों हाथाय न' लुफुंनाय बिथांखिनि थाखाय बे होखारस्रांनाय हाबाफारिखौ बरपेटानि एडिशनेल जिल्ला बेंगिरि नबजित फाटकनि दैदेननायाव लानाय जायो। सुवालकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय बंसरनि बरबरी हाजोआव सासे 11 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। भुगिनांनाय उन्दै हिन्जावसानि नसुंसेयाव थानाय बिमायं सोमोन्दो जानाय हरेश्वर नाथ मुंनि सुबुङा न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै न'आव खामानि मावनायनि असिलायै लिंहरना जिनाहारि खालामदों होननानै उन्दै हिन्जावसा आरो नखरनि सुबुंफोरा अजद दैखांदों। बङाइगावनि बिद्यापुर पुलिस थानानि सिङाव थानाय नारखारगावआव सासे 18 साननि खुदियाखौ हरनि समाव खावना लांनाय जाथाया ओनसोलनाङैनो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बिनय सत्रधर मुंनि सुबुंनि उन्दै गथ'साखौ हरनि समाव सिनाय मोनि दुथां सुबुङा बिसिनानिफ्रायनो खावना लाङो। आसामनि गिबि मन्थ्रिनि मुंसाइखौ नकल खालामनानै सरकारि बिथांखि लानो नाजानाय 4 सुबुंफोरखौ दिनै दिसपुर पुलिसआ हमनो हायो। हमजानाय 4 सुबुंफोरखौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिमौ ओनसोलनि पंकज गगৈ, दिपज्योति दत्त, येमिनी महन आरो बिनीत पद्धार होननानै सिनायथिदों। हमजानाय सुबुंफोरा गिबि मन्थ्रिनि नंखाय मुंसाइ गोनां फोरमानलाइ होनानै रायजोनि जन जीवन मिशननि सिङाव 3 कौटिनि कन्ट्रेक्ट दिहुननो नाजादोंमोन।